हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर आरो आसा खालामबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट खालामना गालांगोन होननानै आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो आरो लोगोसेनो चेनेलाव जायफोरा गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ मा जायो नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो बिथिंजाय थस'खौ आं हायावसो लामना होबाय आरोना आं माने बिबैया लामनानै होदों हायावनो थिखोनो हाया नालाय ओमफ्राय फिसाजोआ हनै गलियाव फंबायखौ नारै नारै बिसना बनानै उन्दुनानै दङ ओमफ्राय फारसेथिं आङो मा खालामदों नायबानो जाबाय आरोना लोगोफोर बेयाव आङो नैबेखौ रुदों माइरं एसे होनानै बेखौ होबाय आरोना लोगोफोर खोबाखै आङो र' खोबना होनो अमायानो आंना बिराद बुरजाथार नालाय ओमफ्राय नै फारसेथिं जि सुनानै लादों खस्थ' गुदुं थिं गांनैसो बिफाया गैया माबा मिटिं दङ नालाय बेवहाय थांदों बिफाया बेनिफ्राय लोगोफोर आङो फिसाजोनि स्कुलनि ड्रेस सुनो थांदोंमोन दंग'आवहाय बा जाम्फैयाव ओमफ्राय नैबे जोंहानि लामा बे जि लामानि खाथि दुब्लि दं आरोना लोगोफोर जेनेबा बारि बे लामाजों गारिखौ बेक खालामालासेनो बेयावसो बे दुब्लि बारियावसो बेक खालामना लानानै बेबायदि फासिदोंमोन गारिया बेवहायनो माने लिक जानानै थानायाव दै बिराद अखा हानानै दै देरनायाव माने दै बाना जानायाव नाया मानैसो थालांदों खोमादां आरो बेयाव मावा दांग्रा इनिखौनो हमबाय दंमोन आं लोगोफोर ओमफ्राय आब'जों फन रायलाय माने बेवहाय भिडिअ लानायाव आवाजआ सिखारासै आरोना बेनिखायनो आङो भइस रेकर्ड होनांबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ मा ना मानै माथामखौनो दांग्रोमदों होननानै खिन्थु मावा दांग्रा मोजां दिहाय बेनिखायनो आङो बे नाखौ हमबाय आरोना लोगोफोर मानो होनोब्ला सेन सानानै खांख्राइ ना मासे मानै नाङो नालाय बेजोंनो लगायनानै जागोन आरोना लोगोफोर फिसाजोआबो थांदोंमोन फिसाजोआ हमफाबाय फिसाजोआ ओमफ्राय बे सेल्फि स्टेन्डखौ लानानै गेलेबायसो दङमोनहाय लोगोफोर बेवहायनो ग्रोब फैनानै माने बे ग्रोब जाफैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै खान्थाल गोमोन जानो होननानै माबादों आरोना गदायनो मालायनि लाबोनायमोन लोगोफोर फैबायगोन आइया जि बख'गासिनो ओमफ्राय फिसाजोआ बिथिं जाहोलांगासिनो आंहाबो जानो लुगैनाया ख्लाब जाथारबाय आरोना लोगोफोर हम मिनिस्टार आंबो बारि बारनानैसो लायबावदों ओमफ्राय नै बियो माथो बियो मेनाजार ना बाबु मा खालायदों जासो थाखोबा बिलाय लायथां बाबाया जाया बिदिखौ थांबाय बाबाथ' मोनजाया आदा जागोन दा खोमसि नुदोंलै बाबा आयु बेबो बाला मोजांखौ जाबाय गाजा होलायबाय फिसालाया बोरै नायदों मा बिमा नुदों आया आमा जादों बेनि थाखाय मोनसे लाइट थर आरो लाइट साबस्क्राइबखौ मोनहा जादों mau जाखो बादि आगोथिया जाग्राफ्रा जोंखौ लुगैहोयोना ओमफ्राय दा नै नोंसोरथ' जाखांजोब्बाय नोंसिनाव गैला जों लास्टआव मोनजालायबाय लोगोफोर खावसे जाबाय जाबाय बिदि सिबना दोननांगोन इयाव रोदा सुनाया मोजां थख' जाजायाहाय लांथारसिगौमोन र' जावसै आं ओइथिंनिया रज'बाय खोमा अमाया गिलांबाय माथा नांबा बुजां दांजा नै नै बोराय बायदि नुबाय जोंहानि फंबायखौ खुगायानो मा जाबावदों
Mari bidik kamu nak dengan pengmain kuah kok. Bukan siap pun tadi menarik nalar rupanya. Abang sudah apa? Abang yang apa sekarang? Ayo, mulai gue terbilang siapa? Abang sudah. Trả luôn ra rồi trả với đây chưa mua này trả đừng sao mà trả mà mẹ chúa này chị này Salah. Mình để làm với chứ có chén nè. Rồi. Okay. Rồi. Có. Saying like this bright no steakhouse. Ấy sao lưng hình mệt. Này, phải khiến không ai đi hôm nay sáng này kính. Này đi học là bài sự. Ai có thể cùng baby. Để trả lấy. Chú bên ngỏ, chỉ cần là này. Này, để con dùng đường lại kịp.